दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु मावफुं जुथुम एग्जिकिउटिभ मेल उदालगुरि कलेजनि बे अडिट'रियामाव लानाय जादों आरो बे जि मावफुं जुथुम बेयाव गाहायै एबसुआ मावनो गोनां जिखिनि हाबाफारि आरो आथिखाल थासारियाव नुजानाय माखासे जिखिनि थासारिफोर दङ बेखौ लानानै जोङो गुवारै आरो गोथौयै सावरायदों। गाहायै आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो खुङो। जुलाइ आरो आगस्ट दाननि 15 तारिखनि सिगां आसाम नाङै गासै जिल्लाफोरा आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ नैबे सामार भेकेसननि गेजेराव खुंगोन आरो मिरु आफादा अक्ट'बर दानाव खुंहैगोन। बे मोनसे। नैथिया जाबाय जे फ्रि सामार कचिं जोङो केम्प खुङो क्लास 9 आरो 10 नि थाखाय। एडिसनेलि जोङो एलपि आरो एमइनि थाखायबो जोंनि जिल्ला आरो दख'राफ्रा खुङो। दा बेखायनो मटिभेसन आरो केरियार काउन्सिलिं बेखौ इनक्लुड खालामनानै मर माने भाइबल आरो मर माने एडभान्टेज जोंनि स्टुडेन्टफोरखौ होनो थाखाय माबायदि जोङो बिथांमोनखौ मटिभेट खालामनो हायो बेखौ खुंनो थाखाय जोङो थिग खालामदों। 15 दिन बा 20 दिननि मोनसे टेन्टेटिभ मोनसे सिलेबास आरो फ्रेमवर्क बानायनानै फ्रि सामार कचिं केम्प बेसेन नाङाजासे सोलोंथाइ बादा बेखौ खुंफुंनो जोङो थांखि लादों जुलाइ दानाव। बेनि अनगायैबो आथिखालाव इलेक्सन कमिसन अफ इन्डियानि गेजेरजों 20 जुनाव फोसावजानाय जि ड्राफ्ट माने खसरा एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्टनि बेलायाव बेखौ जोङो गासै आसाम नाङै जोंनि गासै जिल्लाफोरखौ गावबा गाव जिल्लायाव नुजानाय क्लेम्स आरो अबजेक्सन जिखिनि ग्रिभेन्सेसफोर दङ पाब्लिक आरो ससियेल अर्गेनाइजेसन आरो गुबुन गुबुन आफाद आरो व्यक्तिफोरजों रायज्लायनानै जोंनो मिरु आफादनि बिथांमोना दैथायहरनांगौ आरो गावबा गाव बिथांमोना दिनै भारबेलि फोरमायबाय बेखौ इन रिटेन जोंनो हरनांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ 11 जुलाइनि सिगां इलेक्सन कमिसन अफ इन्डियानो होगोन। 20 आरो 21 जुलाइआव जेब्ला फैगोन जों बिथांमोनखौ लोगो हमनानै जोङो साबमिट खालामगोन आरो जोंनि ग्रिभेन्सेसफोरखौ जों फोरमायगोन। आरो बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिटिआरनि 6 सिडुलनि सिङाव मोन 6 समस्तिखौ लानानै जि पार्लियामेन्ट समस्ति दानांगौ उदालगुरि नामजों दा दरं 6 सिडुल नन 6 सिडुल मिक्स खालामनानै दोनदों बेखौ जोङो दाफुंनो थाखाय जों स्पेसियेल मोनसे इनिसियेटिभ जोङो प्रप'जेल जोङो लांगोन। बे बाथ्राखौ दिनै जों थांखि लाबाय। आरो गुबुन बाथ्राया जाहैबाय जे बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव 2023नि डिसेम्बर दाननि सिगां बा 24नि सिगां जोंनि जि सिमा बारायनाय सनितपुर बिश्वनाथनि 60था समस्ति दानाय बर' कसारि काउन्सिलनि गामि नटिफिकेसन बेखौ मावफुंनाय फैबाय थानाय 6 मान्थआव आरो लोगोसे कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्यु फारसेथिं स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन केस उइथड्रलनि मेटार एनडिबि रिलेटेड जिखिनि जोंहा थाबाय मार्टियार परियालनो फैसा होनांगौ रिहेबिलिटेसननि जि मेटार आरो जेलाव थानाय एनडिबि बे गासैबो मेटारफोरखौ लानानै भारत सरकार आसाम सरकार बिटिआर काउन्सिलखौ जोङो दिनैनि मावफुं जुथुमनि गेजेरजों दाबि दैखांहरदों। जों खावलायदों जे 6 दाननि गेजेराव अमित शाह हम मिनिस्टार बिथाङा कमिटमेन्ट होनाय बायदियै एकर्डनि प्रिन्सिपलनि आधाराव एकर्डनि स्पिरिटनि आधाराव एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ एक्सपेडाइट खालामनानै स्पिडि मेनाराव बिनि गासैबो दफाफोरखौ रोखा रोखायै मावफुंनांगौनि थाखाय जोङो भारत सरकार आसाम सरकार बिटिआर काउन्सिलनिसिम जोङो दाबि दैखांहरदों दिनैनि बे मावफुं मेलनि गेजेरजों आरो गोबां माखासे थांखिफोर जों लादों। गुबैयै बे थांखिफोरखौनो लानानै दिनै जों सावरायनाय जादों आरो इलेक्सन कमिसन अफ इन्डियानि समस्ति दाफामनाय बेयाव जोंहा खुद्रिनाय दङ माखासे फारसेथिं जोंनि दाबिनायखौ मानिना लानायनि थाखाय जोङो साबायखरबो बावदों किन्तु अन दि आदार हेन्ड जोंहा खुद्रिनाय दुखु मोननाय रागा जोंनाय आरो जोंनि ग्रिभेन्सेसफोरखौ जों लाखिगोन आरो जिखिनि बाथ्राफोरखौ दिनै बेयाव होदों बेखौ लानानै जोंहा गोजोननाय गैया। उदालगुरि समस्तिखौ बिथांमोना दायाखै दरंजों दाजाबनानै होदों। गोबां जायगायाव एसटि सिट रिजार्भेसनखौ बारायनांगौमोन गोबां जायगायाव बर' आरो ट्राइबेलफोरखौ बोफ्ले खालामनाय जादों मेजरिटिनिफ्राय माइनरिटि खालामनाय जादों। जोंनि पलिटिकेल राइट जों पलिटिकेलि फेक्टर
बेनिफ्राय जोंखौ बनसिद खालामनाय जादों बेफोरखौ लानानै जोङो दिनै माने एट एनि टाइम जोङो जायखिजाया गणतान्त्रिक आवाज गणतान्त्रिक एक्टिभिटि गणतान्त्रिक जों हाबाफारि लानो थाखाय जोङो रेडि फारसेथिं एकर्ड इमप्लिमेन्टेसना टाइम बाउन्ड जानांगौ बेनिफ्राय रावबो खारग'नो हाया आरो जुदि जाया बिनि थाखाय जोङो बड'लेण्ड आलादा रायजो दाबिनि जि धारा बे धाराजों बे एकर्डआ जादों आरो बे एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया रोखा रोखा मावफुंनांगौनि थाखाय एट एनि लेभेलसिम दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावलांनो थाखाय जोङो रेडि थेंक इउ